खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो अननाय आरो बरायनाय बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दा नोंथांमोना नायलांदों होनबा भिडिअखौ स्किप खालामना लाफैनो फारि फारि। नैया लोगोफोर आं दानिया बिस्किट बानायनो नागिरदों। बिस्किट बानायनो नैया कापनै आटा नांगौ। कापनै आटा नैया लोगोफोर आरोबाव ये सिनिखौ आं मिक्सार जेनराव पिसिना लादों। माने सिनिखौ पिसिना लाबा थाबनो माने मिक्स जायो। नैया लोगोफोर घी सामुसथाम होनोसै आङो। दानिया इखौ मोजाङै मिक्स खालामना लानि गोरान-गोराननो। इखौ नानो थाखाय दै गुदुं होनांगौ। दै गुदुंखौ आं नैया बानायखाना दोनखादो। दैखौ एकदम मोजाङै गुदुं खालामना लानांगौ। दानिया मिक्स खालामना लानि दैया जादों ना जायाखै नायनि। दै गुसु होनाङा दै लोगोफोर इयाव। नैया दानिया आरोबाव ड्राई फ्रुट होनोसै इयावहा। ड्राई फ्रुट होनानै ये जाबाय आलमन्ड। ओमफ्राय आरो नोंसोर माबा काजु बादाम होबाबो होनो हायो जाय जि इसा। नैया नाना लानांगौ दा। नैया लोगोफोर दानिया जाबाय इफोरबायसा गोरा बारा गुरै खालामनाङा इदिनो गोरा दोननांगौ। नैया बिस्किट बानायनो आटाखौ गुल बानायना लाबाय। गुल बानायनानै एवहा दोननानै बाङाय आखाइजों नादाबाय। ओमफ्राय नैया सामुसजों डिजाइन बानायबाय। नैया इफोरबायसा बिदि नास्ताबबाय आखाइजों। माबायदि मोनदों दा एवनायनि उनाव आरो साफा जागोन। लोगोफोर बिस्कुटखौ इफोरबायसानो डिजाइन बानायो माने बिदिनो डिजाइन खालामनानै दा होमबा आं इखौ थावजों एवनोसै नोंथांमोना नायलांदों। नैया थावा होबाय आङो। थावखौ बांद्राय गुदुं खालामना लानाङा नर्मेल खालामना लानांगौ नङाबा बिस्कुटा थाबनो खामगोना मोननायबो नङा। गोरा राखांदो गुसुं। नैया दानिया होनोसै आं बिस्किटखौ। गेसखौ एकदम खमायना ला। रिफाइनजोंबो बानायजायो डालडाजोंबो बानायजायो घिजोंबो बानायजायो नोंथांमोननि इच्छा। दानिया उल्टायना होनोसै पाल्टाय होनोसै। थिखांनोसै आं दा जिया जादों बेखौ थिखांहोनोसै। दानिया बारा जायाखै दे। पाल्टायना होनोसै। नैया लोगोफोर दानिया आंना एवनाया जाबाय। दा प्लेटाव दुमना लानोसै। दा खोन्थिगासिनो नोंथांमोनखौ।
न'आव जानो नालाय बाङायल' बानायदों आङो। नेहा लोगोफोर रेडि जाबाय आंनि बिस्किट बानायनाया। दा नोंथांमोना आंनि रेसिपिखौ माबोरै नुखो प्लिज मोजां नुयोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो कमेन्टआव खोन्थाहर। दा नोंथांमोनाबो बेबायदि बिस्किट गोरलैयैनो बानायना जानो हागोन न'आवनो। दा इयावहा जेबो बाराद्राय माबा माबि होआखै, इयावहा बास घि होदो, बादाम होदो आरो आटा होदो। इनो नोंथांमोना बानायना जानो हागोन गोरलैयैनो। आरो बेफोरखौ दुकानावहा मोनो। दा दुकाननि बायसानो जादों सेम नाय, जा मोजां जाखादो दुकाननि बायसानो। दा बेखौ नोंथांमोना मास मोनसे गाहाम दोननानै जानो हागोन बयामाव सोना दोनना। दा दुकानफोरनिया जाबाय बिसोरो केमिकेल होनानै 5 मास 6 मास गाहाम दोननानै जानो हानाय, माने गोबाव समहालासे बिसोर केमिकेल होयो नालाय। दा जोंना न'आव बानायनाय मास मोनसे गाहाम दोनजागोन आरो इयो। दा नोंथांमोना माबोरै नुखो प्लिज कमेन्ट खालाम।